गोदान मोनसे भिडिअ बरायना थाबाय भिडिअ खालामनो थांगिनो बिनिफ्रायनो खुमब्रा जाबाय थायो जोंना बोरमा मोसौफ्राबो जालाङोलै हायानो लोगोफोर दिनै गुबुन बेलेगनि बारै मोनथिनायनि नायलांदो भिडिअखौ जोबजासिम प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर गय बारि बिराद मोजां समायना रमायना मालाय लाव दिंफां माथो समायना आयौ गय बारियानो गोथार मालायसो लाव गायना होदो आरो पानि लाव ना रङालाव थाय গাহৰি কেইটা बारियानो गोथार बिराद मोजां जाबाय थालांदों एकदम मोजां देरजोबा गोदोरबो दङ फिसाबो दङ आरोना थाइनायबो दङ ओमफ्राय थाइबो दङ थाइनोबो नागिरदों आरोना थाइनो এইকেইটা কচু লগাই দিছে थास' गायदो मोजां मोजां जाबाय थास'आ एकदम ইয়াতে ভিন্দি বুদি লগাই দিছিলে নাই আৰু मोजां जाबोदोंथ' मोनसे नारिकल दंफां ना हगारदो बेयाव गोदो जासिनो बेयाव नाया माने थानाय न'नि माय गोजानाव आरोना माबाया फुख्रिया ओमफ्राय माइहुनाबो गोजानावनो बिराद ना देरखोसोयो बेयाव अननानै भिडिअखौ नायलांजोबदो जोबसिगोनानोसै साबस्क्राइब खालामना दोन रायजोफोर